आं गंसेनो सेस बोजोबनांगौनो बेखौ दोननो मोनानो आरो होबाव जोंहा गामि खुंनायनि रायजो राजानि थांमोन माने गावनि बिमाया मोनफैयाखैनो दा बेखौनो बे बिमायनि दायित्वखौ माने बिफाया लाखिना दोनथ'बाय आरो बे खामानिया जोब्बाय बे मोनसे थांलायबाय आरो मोनसे दंबावो दे जाबाय बियो नों बेखौ दोनहैदो खाथि खाथि था बियायाबो साइडआव फैदो आरो खाथियाव बिहामजो मोनलांदो नालाय सिदा खालाम खुरिया सिदा खालाम ना लोङैनि आवगाय हेनसेन लानो होग्रो दा संना होनांगोन संनानै होदोसो सुरुंगापुरि गामि रायजोफोर आरो जालकुमारि गामि रायजोफोर आरो जोंहा कालाइगावनिफ्राय फैनाय आलासि नोंथांमोन जोंहा निति नियम दं माने बे नियमानो ओरैबायदि जाहैबाय माने बियानिया ओरैबायदि जे गावनि थैनि फिसाजो बा थैनि फिसाज्ला बे हरनानै सानैया रायजोनि गेजेराव दिनैनिफ्राय बियानि सिनायथि जाबाय दे माबा सोर सासे गिदिर सोर सासे माने समान जासिगोन बिसोर मा गिदिर जागोन जौजोबथारनांगोन दे खाजि गैया नामा खाजि गैया खाजि नाङा हां गंसेनो जि हायो बेखौ बोजोबनांगौ खिन्थु दे लों खुगा हाया मोनहायाखै आरो लोंजोबाबा माने संसार जानाया आद्रा जायोनो ओंखायनो फुरा लोंजोब बालाबसे थांलायबाय फोजोबथारनांगौ बेनि उनाव दे मालिकखौबो खनसे सोलाय बिनानावखौ दानो सोनानै हो नोंबो सोदो नोंनिखौ